हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायलायबाय। स' लोगोफोर, फेसबुकाव भाइरेल जाबाय थानाय जितु जोंहा बर' सिख्ला मुस्लिमजों माने भाइरेल फट' नुबाय थादों जोङो। थ' नोंथांमोना नुदों जानांगौ सोरबा, आरो सोरबा नुवाखै जानांगौ। भाइरेल जागासिनो माने जोंहा बर' हौवाखौ गारनानै मुस्लिमजों हाबा जासिगोन आरोना। थ' फाथैलाय बिसिबाय बिथाङा, रानि बसुमतारी बिनि मुङा। ओमफ्राय बेलेग नाम दंबायो खोमा, नामखौ मिथिला। जिखुनु जाया आं नाम मोनसेखौ मिथिगौ, रानि बसुमतारी। स' बिनि सर्ट भिडिअखौ नोंथांमोना दायो ओरैबायदि लोगोफोर, आङो गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन नाथाय बुंथ'ला, नाथाय एसे बुंनानै दोननोसै। मामोन बे बाथ्राया लोगोफोर, माने जोंनि बर' गासिबो मानसिफोरा सोरबा बर'जों थांबा लाइमोन सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनायाव बिराद होबथानो रोंगो, बिराद माबा मोनसे माबा खालामनो रोंगो, एक्सन लानो रोंगो। नाथाय जों बर'आ बै बांगालजों थांबा मानो होबथानो रोङा? बै जे उन्दै उन्दैफोरखौ लाइमोन बर' सेंग्राफोरखौ थांबा जे होबथानो रोंगो, बेफोरखौ होबथास्लायस्लाय जों बर' हारिफोरा माने बै बांगालजों थांनायखौ दायो नुनो मोनगासिनो माने जों बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला फिसा फिसा बेफोरखौसो होबथानानै माने दुखु फोरमायदों, माबा पस्ट खालामहरदों, माने ओरैबायदि जाथाय जादों, ओरैबायदि माबा जादों ना। बेफोरखौ स्लाय बै बांगालफोरजों थांनायखौथ' मानो होबथानो हायाखै, मानो होनो हायाखै बेफोरखौ? बै जोंनि उन्दै उन्दै थांनायफोरखौसो होलाबाय जोङो। बेनो जोंनि बर'फोरनि गेदेर गोरोन्थि। मानोना जोंहा बर'जों बर' थांनायखौ बेबो फिसा फिसा उन्दै 15-16 बोसोर थांनायखौसो होबथाबाय जोङो। नाथाय बै बांगालजों थांनायखौ बेफोरखौ होबथानो रोङाखै आरोना। बेबो अलरेडि 2-3 गथ' थाखानाय, हाबा जानाय, बेफोरखौ होबथानो रोङाखै। दायो नैफोरबायदि मानसिखौसो होबथाजागौमोन, जितु जोंहा बर' सेंग्राखौ गारनानै, बर'नि अननायखौ गारनानै गुबुन जाथिजों थांनो नागिरदों। फेसबुकाव भाइरेल नुगासिनो दङ माने जोङो। दा बिया हौवा थाखानानैबो फाथैलाय बिसिनानै दा बैजों गुबुन जाथिजों थांनो नागिरबाय। बेखौसो होबथानो नांगौमोन। दा आंखौ बुंबा गाज्रि मोनगोन, आंबो जेबो बुंला दाना। दा नोंथांमोनानो कमेन्ट खालामहर आरोना, जोंहा बर'फोरा मायाव गोजावलांबाय दोङो, बर' सिख्लाफोरा मायाव गोजावलांबाय दोङो। लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरा माबा मोनसे जायोबा होबथानो रोंगो, माबा मोनसे जानानै खैफोदाव लांनो रोंगो। अब्ला मानो बै बांगालफोरजों हारसाफोरजों थांनायखौ मानो बादा होनो हायाखै? बेनो आंनि सोंथि आरोना। दा नोंथांमोना मा बुङो बेनोसै आरोना। गुबुन गुबुन दाब दाब जायगायावनो माने बेखौ आं नुगासिनो दोङो। बर'जों बर'बा हले एकदम दानो थांदो गाबोननो लाना फैगोन। ओमफ्रायो बैसोर गोजान गोजान जायगायाव थांनानै गुवाहाटियाव बादो गामिनिफ्रायनो गामि खाथियावनो लांदो आरोना। स' बेबो मुस्लिमानो मेगन सिगाङावनो देग देग लांना खिथिदो। बेखौ होबथानो रोङाखै जोंनि बर'फोरा। बेसो आरो गिदिर सोंथिया। थ' आङो नैबे भिडिअखौ होजोबथारला। थ' होजोबबा नोंथांमोनाबो जानांगौ गोबां थैया गरम जागोन, बेनिखायनो होजोबथारला। नांगौब्ला गाबोन होजोबगोन। बिनिनो गोबां मानसिफोरा भिडिअ बानायदो। दा आंखौसो सानगोन नोंथांमोना बिनो भिडिअ हेंगारना होदों होननानै, नाथाय आं बे भिडिअखौ हेंगाराखै, फेसबुकावसो मोननाय आंबो। बेखौ नुनानै आंबो दुखु मोनगासिनो दंमोन जे बर' हौवाखौ गारनानै बियो बांगाल सेंग्राजों माबायदि बेबायदि रिलेसनाव थानो हाखो, माबायदि थानो हाखो। दा फाथैलायसो बिसिबावबाय, साननो गोनां बाथ्रा। बे बांगालखौ मा मोजां मोनखो बियो? बेनोसै लोगोफोर। बे बांगालनि अननाया मा, बे बर'नि अननाया मा, एखेसो। जों बर' बायदिथ' अननो रोंखाया रावबो गुबुन हारिया। जों बर' सेंग्राफोरबायदि रावबो अननो रोङा। बे बाथ्राखौ आं सिगाङावनो बुंबाय भिडिअ'आव। दायो आंल' बुंबाय थाना मा जानो, गासिबो बुंनो रोंनांगोन, गासिबो होबथानो रोंनांगोन। सासेल' नङा, नोंथांमोना जुदि जयै बुंबा बे बाथ्राया बिराद मोजां जागोन। जोंनि बर'आव बिराद मोजां हारियाव जौगानाय फैगोन। दा होबथादो बे बांगालजों खारनायखौ। बेनोसै आरो लोगोफोर। थ' नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। आं भिडिअ'खौ होजोबला, सर्ट होना दोनबाय आरोना। थ' बाय बाय।